खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बिश्वजित दैमारिनिसिम गोख्रों फिनजाथाय होदों बनसुनि लेङाइ आफादगिरि जन बसुमतारिया। ख्रीष्ट धोरोमारिनि सायाव माइनरिटि आरो एसटिनि बेफ्रुसार बिबुंथिनि सायाव गोख्रों फिनजाथाय खालामदों जन बसुमतारिया। बेरगाव जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादा ड्राग्स बेरेखा सांग्रांथि हाबाफारि खुंदों बेरगावआव मैया। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगाव महकुमानि बिष्णुराभा भवनाव बेरगाव जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफाद एबा बनसुनि बानजायनायाव ड्राग्स बेरेखा सांग्रांथि हाबाफारि खुंनाया जालाङो। बेरगाव जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि बोसोनगिरि पबित्र कुमार बर'नि दैदेननायाव खुंनाय ड्राग्स बेरेखा सांग्रांथि मेलाव मिरु बनसुनि लेङाइ आफादगिरि जन बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेरगाव CDPOनि मावख'गिरि आरो बेरगाव पुलिस बिफाननि मावख'गिरि एबा SDPO आरो जिल्ला बनसुनि दैदेनगिरिजों मावथिफोरा बाहागो लाना हाबाफारिखौ जाफुंसार खालामो आरो बेयाव फैनानै जन बसुमतारिया बिश्वजित दैमारिनिसिम फिनजाथाय होदों। जों मिथिगौ भारत हादरनि सा सानजा रायजोफोराव बर' हारियानो एसटिफोरनि गेजेराव मोनसे गेदेर हारि। एसटि हारिया दिनै जुग जुग रायजो जाबोनानै बे थासारिसिम फैदों। बिश्वजित दैमारिया खृष्टान धोरोमखौ लानानै बुंदों, नोंथांमोना एसटिआव थानो माइनरिटियाव थानो नोंथांमोना थिग खालाम होननानै बुंदोंमोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै जन बसुमतारिया फिनजाथाय खालामदों। जेराव एसटिआ एसटिखा बेयाव सोरबा खृष्टान हिन्दु बेजों जेबो सोमोन्दो गैया। एसटिआ जाहैबाय जोंनि थागिबि सुबुंफोरनि मोनथाय। गोबां हादोरसायावनो खृष्टान धोरोमब्लाबो एसटि महरैनो दं एबा ट्राइबेल महरैनो दं। बेयाव एसटि एबा गुबुन माइनरिटि खथा राननाय खोथा फैया। जेराव जों मिथिगौ गोबां आसामनि सा सानजा रायजोफोरावनो माखासे स्टेटफोराव जों नुनो मोनो गोबां खृष्टान सिबियारिफोर, नाथाय बिथांमोना दासिमबो ट्राइबेल महरैनो दं होनना बिथाङा अजद खालामदों। थांनाय 2021 मायथाइयाव NLFB आफादनि हाथियार गथायनाया सारेन्डार खालामनाय नङामोन बाथ्राखौ बुंदों बारग' NLFB आफादनिफ्राय। जेराव मैया 5थि मुंख्लं सान फालिनाया जानानै थाङो। मख'जाथावदि मैया NLFBनि 5थि मुंख्लं सानमोन। क'क्राझार जिल्लानि जाहारबारि कालासियाव NLFBआ 5थि मुंख्लं सानखौ फालिदों। मैया 5थि मुंख्लं सान फालिनायनि गेजेरजों जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सोरखारखौ गोजोन सावरायनायखौ खालामफिननो खावलायदों NLFBनि फारसेनिफ्राय। जों जोंनि थांखिनिफ्राय दिनैसिम दोरोदाखै, बड'लेण्डखौ जोंनो नांखागौ। बे बाथ्राखौ बुंदों आइबि बुंथिग्रा एबा NLFBनि मासिगिरिया। जेराव मैया NLFBनि 5थि मुंख्लं सानखौ मेहेरगोनाङै फालियो। खौसेथि बर' सुबुं आफाद थामहिनबा UBPOनि मोनसे थान्दै हान्जाया मैया आसाम सोरखारनि सोलोंथाइ, ट्राइबेल अनसाय आरो गोनोखोआरि फोरमायथि बिफाननि मन्थ्रि डक्टर रुनुस पेगुखौ गावनि मावख'आव लोगो हमहैदों। लोगो हमहैनाय थान्दै हान्जाया डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गुबुन गुबुन जेंनाफोरनि सोमोन्दै मन्थ्रिनो मिथिहोयो आरो बेफोर जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनो थाखाय गांसे गोसोगां बिलाइ गथायो। मख'नो गोनांदि डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिया सा सानजा आसामनि बर'नि बांसिन ओनसोलनि थाखाय बर' बिफाननि मोनसेल' गोजौ सोलोंथाइ फसंथान। नाथाय दासान्दि बे बिफानाव सानैल' फोरोंगिरिजों सोलिगासिनो दं, जायनि जाहोनाव UCCनि बिथोन बादियै बिफाना दासिमबो आबुङै जौगानो हायाखै। बे बिथिङाव जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफोरनि नागिरनाय बायदि मुलुगसोलोंसालियाव नांगौबादि थोजासे फोरोंगिरिजों लोगोसे खालि जानानै थानाय पस्टफोरखौ थाबैनो आबुं महर होनानै बर' बिफानखौ आबुङै महर होनो खावलायो। लोगो हमहैनाय थान्दै हान्जायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, लोगो आफादगिरि ललित चन्द्र ब्रह्म, बुंथिगिरि गणकान्त मेहेला, बोसोनगिरि हरेश्वर नार्जारी, लेङाइ नेहाथारि सनि बर' आरो डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि लेङाइ बिबुंगोरा ब्रिदुल बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। औवा सेक्टरनि थाखाय मोनसे गेदेर थुलुंगा
BTC सरकारा बड'लेण्डआव 9,82 लाख रां आरो 27.36 कोटी रांनि बेम्बु नार्सारि काम प्रडाक्शन सेन्टार लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। औवानि बिथायारि रांखान्थिखौ जौगाहोनाय, गामियारि खामानि सोरजिनाय आरो बड'लेण्डनि ओनसोलाव अरायथा जौगाखांनायखौ बांहोनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान लानानै BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया मैया सा-सानजा ओनसोल जौगाखां मन्त्रालयनि जर'खा जौगाखां मावथांखि SOPनि सिङाव मोननै औवानि नार्सारि आरो दिहुनथाय मिरुखौ गायसननो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो। भारत सरकार आरो क'क्राझार जिल्लायाव गसाइगाव नोगोरारि महकुमानि सिङाव कायर'गुटु, श्रीरामपुर आरो चिरां जिल्लायाव आरो आइप'वालियाव कायर'गुटुआव थानाय औवा नार्सारि काम प्रडाक्शन सेन्टारखौ 55 बिगा ओनसोलाव 9,82 लाख रां खरसा खालामनानै फोजौखांनाय जागोन, जेराव आइप'वालियाव थानाय मिरुआ ES जागोन होनना BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया बुंदों। गुवाहाटी नोगोरमानि बुधनाथआव मोनसे सोमोनांथाव जाथाय। किन्नर एबा हिजरानि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। थैनाय सुबुंनि मुङा सान्तिपुरनि हरेश्वर देखा रबिबारनि हराव लामायाव थर गैयै गोग्लैनानै थानाय थासारियाव मोनदोंमोन। बिथांखौ GMCHआव फाहामथाय होबाय थानाय समावनो हरेश्वर देखाया थैयो। बर' बिजोंनि सोरखारि फरायसालिफोरखौ जोथोन लानाय आरो फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनाय थांखिखौ लानानै सोरखारि बर' बिजों फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो गोरायुंफोरखौ लानानै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे मोन 21 माहारियारि आफादफोरनि जथायै बानजायनायाव दालिगाव IOCL टाउनशिपनि RCC नब्लाङाव ओंथिगोनां सावरायमेल खुंफुंदों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारी बिथांनि मासि लानानै सामलायनाय मेलखौ बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गुवारै बिबुंथि लाखियो। चिरां जिल्ला DC गकुल चन्द्र ब्रह्म बिथाङा बे हाबाफारियावनो हांख्रायनाय लेखायै आलासि महरै बाहागो लानानै ओंथिगोनां बिबुंथि लाखियो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा हाबाफारियावनो बाहागो लानानै बेसेन बरहा बिबुंथि लाखिबावो। चिरां जिल्लानि एसिस्टेन्ट IS सोमदोन नार्जारी आरो दालिगाव IOCL HRनि GM मुसुखा बर' बिथांमोना। दादगारि हाथिसार BCDCनि मासिगिरि अबसालाम बसुमतारीनि बाख्नायजाथाव खामानि। खनो गोनांदि दैबाना जानाय ओनसोलफोरखौ नोजोर लाखिदों गोदान सोरखारनि मासिगिरि अबसालाम बसुमतारीया गावनिनो BCDCनि सिङाव थानाय दैबाना जानाय आबादथिलिफोराव नायगिदिंनायनि उनाव अननाय होदों। मासिगिरि अबसालाम बसुमतारीया चिरां जिल्ला बर' भुटान सिमनानि साखाथियाव थानाय दादगारि हाथिसार BCDCनि सिङाव थानाय फुलबारि गामियाव अखा हाबाय थानायनि जाहोनाव भुटाननिफ्राय बोहैबोनाय दैया देरनानै बाला फबसिनफैनानै खहा जानानै थानाय आबादथिलिखौ बासायनो JCPजों जावनानै गुबुनजों दैखौ हगार हरनायनि खामानि मावनानै होदों। मासिगिरि अबसालाम बसुमतारीजों लोगोसे BCDCनि सोद्रोमाफ्रा फुलबारि गामिनि सासे आबादथिलिनि बिगोमा सुकुल सिं मुसाहारिया बेबादि मोजां खामानि मावनानै होनायखौ BCDCनि मासिगिरि अबसालाम बसुमतारीखौ साबायखर होदों। लोगोसे BCDCनि सोद्रोमा जाक्रेस बसुमतारीयाबो दानि BCDCनि मासिगिरि अबसालाम बसुमतारीखौ मोजाङै खामानि मावबोदों आरो मावलांबाय थागोन होननानै बुंथियो। क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव ओनसोलाव लाव आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों। रेलेन्द्र बसुमतारी बिथाङा 19 बोसोर आबुं जाबाय होननानै फोरमायदों। रेलेन्द्र बसुमतारी बिथाङा लाव आबाद मावनायखौ लोगोसे बे गोबाव बोसोर आबाद मावनायाव दासिम जेबो खहा जाफेराखै होननाबो फोरमायो। खौरांनि गेजेरजों बिथाङा बुंबावोदि बे गोबां लाव फिथाइफोरखौ दासिम गोबां बाजाराव फानहरथ'नाय जाथ'वाखै होननानै फोरमायदों। खौरांनि गेजेरजों जुदि सोरबाफोर गुबुन गुबुन जायगानि बाजारफोराव लांनानै फानहैनो गोसोब्ला बिथांजों 8638399746 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों जगाजग खालामनानै लांफैनो हागोन होननानै फोरमायदों। खौरांनि गेजेरजों बागान बिगुमा रेलेन्द्र बसुमतारी बिथाङा।
मोनसे गिख्रंथाव जाथाय दिनै तामिलनाडुनि मदुराइनि कोट्टामपट्टीनि खाथियाव गंसे गावारि एम्बुलेन्स आरो तामिलनाडु सोरखारनि बासनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावनायाव सासे आइजोजों लोगोसे 6 सुबुंनि जिउ खहा जायो। केएमआर ट्रेननि बिगोमानि गावारि अम्निबासआ दिनै फुङाव मदुराइ जिल्लानि कोट्टामपट्टीनि साखाथियाव थामिनबा बंशी नगरम 4 लाइन लामायाव चेन्नाइनिफ्राय मार्तण्डमसिम थांगासिनो दंमोन। जाब्रबथायाव लोब्बा थानाय गारिया गंसे स्लिपार बासमोन। हरखाबनो गारि सालायगिरिया बासनि कन्ट्रल खोमानानै मोनसे लामा बारनानै गाहाय लामानिफ्राय ओंखारलाङो। बे जाब्रबथाया बै समाव जायो जेब्ला स्लिपार बासआ तिरुचिरापल्लीआव थांनाय गंसे सोरखारि बासखौ सौग्रावो। हाइवे पेट्रल पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे जाब्रबथायाव 7 हौवा आरो सासे आइजोजों लोगोसे 6 सुबुंनि जिउ खहा जायो। सराइघाटनि गोजाम दालांआ दिनैनिफ्राय दान मोननैनि थाखाय बन्द थागोन। सराइघाटनि गोजाम दालांआ टेकनिकेल गोरोन्थिनि थाखाय बन्द जागोन। बे समाव दालांआव फारनैथिंजायनिफ्राय गासैबो रोखोमनि गारि मटरनि थांलाय फैलायखौ होबथानाय जादों। मख'नो गोनांदि गोदान दालांआ गोजाम सराइघाट दालांखौ बन्द खालामनाय समाव बन्द थागोन। खुंथाया फाहामनाय खामानिखौ मोजाङै मावफुंनो आरो ट्रेफिक होंगो-दोंगोनिफ्राय बारग'नो थाखाय 31 जुलाइसिम गिलिर गारिफोरखौ डाइभार्ट खालामबाय। गोदान नेमआ गिलिर माल रोगाग्रा गारिफोरनि थाखायल' बाहायजागोन। पेसेन्जार बास आरो फिसा प्राइभेट गारिफोरखौ होबथानायनि दायनिफ्राय रेहाय होनाय जागोन। दावबायारिफोरखौ खुंथायजों हेफाजाब होनो आरो फाहामनायनि खामानिया जोबजासिम दावबायनाय समाव बे गोदान लामानि सायाव नोजोर लाखिनो खावलायदों। गसाइगावआव 19,51 लाख रांनि गान्जाजों लोगोसे फेग्रा मुवा सावगारदों। क'क्राझार जिल्ला ड्राग्स फोजोबस्रांनाय आफादनि नाजानायाव गान्जा आरो गुबुन फेग्रा मुवाफोरखौ सावनाय जादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव आरो कसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव अपारेशन खालामनानै जब्द खालामनाय आरो मैया जब्द खालामनाय फेग्रा मुवा जेरै गान्जा आरो गुबुन फेग्रा मुवाफोरखौ सावनाय जायो। कसुगाव आरो गसाइगाव पुलिसआ जब्द खालामनाय गान्जा 3,000 किल'ग्राम, आफिमा 6 किल'ग्राम, हिर'इन 2.25 केजि आरो 2,500 टेब्लेटजों लोगोसे गुबुन फेग्रा मुवाफोर बोखांनो हायो। बे मुवाफोरखौ आसाम बेंगल सिमानि साखाथियाव थानाय संकस दैमानि रुगुङाव मोनसे सुनसान जायगायाव सावनाय जायो। लोगोसे क'क्राझार जिल्ला पुलिस बिफान गाहाय एसपि अक्षर गार्गआ फोरमायनाय बादिब्ला सावनाय मुवाफोरनि हाथाइनि बेसेना 19,51 लाख रांनि जागोन। सावनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एसपि अक्षर गार्ग, पुलिस डिपुटि एसपि प्रकाश मेधि, गसाइगाव महकुमा बेंगिरि एन मागांसा आरो गसाइगाव महकुमा पुलिसनि गाहाय मन्टु बर'नि नुजाथिनायाव फेग्रा मुवाफोरखौ सावगारनानै फोजोबस्राङो। गासै मोन 18 अपारेशननि गेजेरजों बे फेग्रा मुवाफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो क'क्राझार जिल्ला एसि बिथाङा। हाग्रा बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया हाग्रानि जिब-जुनार रैखाथिनि मुङाव माखासे सुबुंफोरा सालायगासिनो थानाय ब्लेकमेलनि हेंथायै बाथ्रा बुंदों। मन्त्रि बिथाङा मोनसे प्रेस मिट लानानै बुंथियो दि हाग्रा बिफान आरो हाग्रानि जिब-जुनार रैखाथि बिफाननि मुङाव सरासनस्रा सुबुंफोर आरो गोरिब गुन्द्राफोरखौ सिगि-सग' खालामनानै नाख्रेबनो थाखाय मोनसे दोलो दाजानाय फाव फान्दायनायखौ जायखिजाया थासारियावनो सहायनाय जानाय नङा। मख'नो गोनांदि हाउसआव सावरायनाय समाव हाग्रा बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा बुङो दि माखासे सुबुंफोरा हाग्रानि जिब-जुनार रैखाथिनि मुङाव बिफान आरो रायजो राजाफोरखौ ब्लेकमेल खालामगासिनो दं। जेब्लासिम आं मन्त्रि जागोन अब्लासिम हाग्रा बिफानाव बेफोरबादि ब्लेकमेल सालायनो होनाय जानाय नङा। बे बाराव हाग्रा बिफाननि ब्लेकमेल दखानफोरा आबुङै बन्द जागोन। मन्त्रि बिथाङा हुमखि होयोदि जुदि सोरबाफोर हाग्रानि जिब-जुनार रैखाथिनि मुङाव सोरखौबा ब्लेकमेल खालामनाय नुनो मोनो अब्ला बेबादि सुबुंफोरनि हेंथायै गोख्रों आयेनारि राहा लानाय जागोन। बे बेलायाव जेबो गोरोबलायनाय जानाय नङा आरो दायनिगिरिफोरखौ थोंजोङै जेलाव दैथायहरनाय जागोन होनना बुङो मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसि आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा
उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन। बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव
उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।